खुलुमनाय मोनसे गोदान सानथामखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माजि फगबाय होननाय महरलासिनो दामुगै बेनिफ्राय ब्लसखौ फरायजोबो सिनायला मोनजाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय सिदा सिदा लामा ससे फैलायनानैसो आङो पिलि सानिफ्रायसो नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय आरोना थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लस सानथामजों मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय नैबे हाब्रुखौ नायदो स्कुटि लाबोनो ना मानो जानानै आङो स्कुटि बहनदोंमोनबो उनाव आरो बोथोराबो गोसोम जाहैबायना दा हागोन ना मागोन बेफोरबायदि कनफिउज जानानै आङो माने स्कुटिखौ एकदम उल्था नारखोफिनबाय आरोना खामसालियावहाय बेनिफ्राय नै नायदो हाखर हाला दै जाफिननानै दङ मानो होनबा सोरांसे बिराद जुब जुब अखा हादोंमोन ओमफ्राय नै जोंनि सेन्देल फैथाफोरखौ नायदो आरोना सिलायानो बेबायदिनो सिलानिफ्राय ओंखारबानो माने बिदिनोखा बेनिफ्राय आरो सरबसिम रिक्सा हमफैनांगौआनो बेबायदि महर जानानै फैबाय आरोना जोङो अबस्था गाज्रि नायजानाय दैस्लां हा गोजाजों जाबजों ओमफ्राय नै नायदो लगे लगे विंगार खालि दंखायोमोन विंगारथ' नङा मेजिक जुनारफोर थ' गाखोबायबो आरोना जोङो ओमफ्राय आदार थुमखांबायबो रायजोफ्रा माने केक बायनानै मालाबानो थुमखांबायानो ओमफ्राय पेसेन्जारानो गैया आरोना फुरा खालि बांलानिफ्रायथ' माने जों साथामल' आरोना ओमफ्राय ससेनिफ्रायसो आरो बिमा फिसा साथाम बिसोरबो गाखोदों आरोना थ' सोनाफोरजों माने सिदा क'क्राझाराव थांगासिनो दं आरोना ओमफ्राय फैयै जोङो नै सिलगारा होननायाव मोनफैबाय आरोना ओमफ्राय बेयाव माने जाग्रा लोंग्रा खुजिबावबायसोमोन आरोना ओमफ्राय जेने होथारासै आङो दहायसो जाना फैदों होला होननानैहाय ओमफ्राय नै क'क्राझार मोनफैहां जानायजों जा गोसोम जाबावनायजों आरोना हरै जों फैनाय फारसेनिफ्राय बांद्राय गोसोम जाथ'वाखैमोन ओमफ्राय क'क्राझार मोनफैनायजों बोरैबा गोसोम अखा हासि बार स्रो जासिनथारबायमोन आरोना ओमफ्राय मा होनो जोंहाथ' साथाबो गैया अखा सिरिनांगौबाथाय हुलुस थुलुस जालायगोन आरोना जोङो नै जों मोनथारसै क'क्राझार सफैनायजों अखा हानायजों ना माजों ना अखा हाखादोंमोनथाय नै अखा मिजि बियो एम्फौ मेथाइ बिबाथाय अरग्रा एन्जर लानजायै सिङाव एन्जर दङ दा बिखा थांगासिनो फटाफट फैबाय जोङो ओमफ्राय रुमाव हाबबाय ओमफ्राय जा थनथ्रा नांबोबायना सुइटार सोयै बिमा फिसा दासो सुइटार गाननो मोननानै आगान होफिनसै सनाफोर स्कुलाव आरोना अखाबो फिसा थाइफ्रिनो नागिरदों साथाखौबो नागिरनानै बावलासो दा अखा हाबाथाय गैला जा हाथारला आं थांलाय फैलाय मैयाबो बे आब' मोनावनो ओरैनो लुखुर लाखा सानसे आरो दिनै मोदोम बिगुर बिख्लोब मेजेम साजोबथ'बाय आरोना फैदो नायनानै फैबाय आरो माथो बुंबावनो ना आगे ना पिछे एभारेस्ट नङा गाज्रिबाजि होनबाय थानो नाङा गाज्रिबो नङा मोजांबो नङा फार्स्ट डिभिसन ना माबाबा लेपटप मोनसिगोन आवगायसिनबा आवगाया आल्थु फाल्थु खालामबाय थायो बायद'आनो बुंबाय थायो एसे गोसो होनानै फरायबानो मोनथारगोन बियो रायलायनानैनो दिन थाङो रायलायनानैनो बुजायनायखौ खोनासङा होननानै बुंबाय थायो प्रत्येक बारावनो जेलानो रिजाल्ट नाहैयो जेलानो मार्कशिट नाहैयो बिदि बाबा एसे सोलायलाय दाथ' देरबाय नों क्लास 7 मोनबाय फाइसा हाब जारला थ' मा जाबावगोन बाबा बिदिनो थाबाय थागोन ओमफ्राय नों हो बिदिनो थाबाय थागोन ना आवगायगोन आंखौ बिदि टाउनाव थाहोफैनानै लासिं सिं दा खालामथार थ' मालाया 80% 85% मोनो जोंहा थाङा इफोराव एकदम माने दा बुंसै आरोना फरायनायानो जबरदस्तिसो फरायनो थिननांगौबा फरायनोसै आंहा फरायनांगौ आंहा एगजाम दङ आंहा कुइसन एन्सार क्लियार खालामनांगौ आंहा बेखौ फरायनांगौ होननानैनो साननो रोङाबा मजबुरियावथ' दे बाबा फरायनोसै फैदो बखिबाय थानांगौ मा बुंबावनो फुंनिफ्रायनो दिनै माथायानो थिग गैया मादि ओंखारगोन मादि मागोन थ' 10 रिंगावबो थाङासै नङाबा ओइ 10 रिंगावबो थाङासै नोङो ओइ हेलौ नाहरलाय आंखौ ओरै 10 रिंगावबो थाङासै नोङो दैयावबा नङा हरे कृष्ण थ' माबा अखा थाइफ्रिबाय नै फिसा साथायानो नागिरना मोनबोस्लाबाखै आं मामा थुदो जारलाहाय नोंजों खोनासंलाय एबार लागोन नालाय आंलाय रेंक क्लास 7आव आंखौ नाहर ओरै हार्ट थायो नों देरसिनबायना अब्ला दैयाव गाबाय नै सेस
हारनो होमबा नों आरो क्लास 7 आव आरो नों गोसोआव सिनाय नंला होमबा नाहर आंखौ नाहर एबार नों लाखिनो हागोन ना नोंलाय क्लास 7 आव रेंक लाखिनो हायाबा सिदा सिरि थफ्लाजु आरो लालेफारायाव बिदाय 12 रेंकआव थांबाबो जायो दे नोङो 10 रेंकआव थाङाबा नों 12 रेंकआव थांबाबो जायो दे 12 गैयाबाबो 12 आव थांबानो जागोन नोङो थेवबाबोथ' आवगायनांगोन मानसिया एने गारिया आरो माखौ गंथाबलायना नायफैबावदों ओंखाम मोनजानाय नंलासो आंजों आरो बिरियानिसो जानो बिबावदों गुड जब बे रिजाल्टआ नोंसोरखौ ओरै होनो जायगा गैलाबा बेयाव किप ग्रयिं होनो जायगा गैला किप इट आप होनो जायगा गैला हा साबि दङ मानो गैया जानो थां थां नोंनो टपार मारिनाय नोंनो बिरियानि जाहोनांगौ आङो थ' दसे रेस्ट खालामसै ओमफ्राय संनानै जानोबो गोसो गैबावला आङो ओरैबो जाया ओरैबो जाया दा संनानै जायाबाबो नोंहासो बिरियानि जागोन ना ने मा जागोन बिदि जाया हाट आंजों बिदि जाला नामा आरो बिबावदोंसो मेंबाय सोनाफोर बिराद मेंबाय आरोना जिरायनोबो गोसो गैला ओमफ्राय आं थांखानांगौ जेथिया थांखागोन जेथिया समस्या ओमफ्राय माथो बुंबावनो दान्दिसे उनावहाय आङो ओंखाम जाननानै लाबाय माने जाया लोङा थांनो हाला फिसाजोआ बिबाय बेस्रा दा दखानाव जों माबा मोनसे जालांबाबो फिसाजोखौ गोसोखांनानैनो आं दखानावबो जेबो जालांनो हाला आरोना ओमफ्राय बोथोराबो बोरैबा दोमैलुलु अखा हां हां सिदोमामा अयनाय बाखांखांथार आरोना जेने थेने फैबाय थांफिननांगौबाबो नै लावलायलायनाय जाहैबाय ओमफ्राय ओंख्रियावथ' जेबो गैया मा होनना बुंनो आलु भाजा एवनोसै आङो दावदै दङ बेखौनो एग्लिनोसै जाबाय आरो माथो बिदिनो जानांसिगोनसैलाय दा मा जायो बोथोरा र' एसे जानाय आदारखौ बानायनानै लागोनसै आं आयदै आफा इसोर लावलायनाय मोन्दों मोदोमाबो कारेन्टबो गैया ना दै गुदुं फुदुंदों आङो दै गांबाय सिदा सिदि मोनायावसो आङो एसे हाथाय बुख्राखौ फुख'लायनानै माने दहाय फुङाव फुबोस्लाबाखै नालाय ओमफ्राय दासो आं केमेराखौ अन खालामफिनबाय आरोना दहाय सानसुआव ओंखाम संजानो लागायनायाव जेरै देखायदोंमोन बेनोल' ओमफ्राय दा मोनायावबो जोङो मा जाखो होनना बुंबा मैगङाथ' जेबो गैया बाजारावबो थाङाखै दहाय ओंखाम जाखांनानैसो न'थ' सिबखांनानैसो माने एकदम फुस्रा फुनानै दुमब्रां उन्दुनानै थादों आरोना आङो मैयानि बे एसे लुखुर लाखार जानाया दोखो मोननानैहाय पेरासिटामल गरसे दंमोन सबखौबो जानानै एसे दोखो दोलो उन्दुनानै थादों आङो ओमफ्राय दासो आरोना ओमफ्राय दा माखौ जाखो होनबा सुजि मुथासे दंमोन बेखौनो एवनानैहाय गाइखेर लिखुलायनानैहाय साहा फुदुंनानै 7था बाजियाव थिग थाक लोंबाय दासो सुस्रां आरिस्रां साफा खालामनानैहाय ओमफ्राय आं केमेराखौ अन खालामफिनबाय आरोना ओमफ्राय माथो होनना बुङो दिनै थांफिनाखिसै बोथोर थान्दाजों जाबजों आरो दहाय फैनायावबो एकदम गुसु सुइटार गैया मा गैया गोजांबोनायजों जाबजों एकदम बोरैबा मोनबोदों आरोना थोर बोरैबा मोनबोनानै माने एनारजियानो गैला ओंखारलांफिननो थांफिननो एनारजियानो गैला आरोना ओंखायनो थांनाय जायाखिसै ओमफ्राय आरो मा होनना बुंबावनो फिसाज्लानि रिजाल्टखौ नायनो होननानै फैनायानो जाहैबाय ओमफ्राय आरो रिजाल्टखौथ' मा होनना बुंबावनो बाबानो बे नाम्बारजों गोजोनदों नामा होनबा आं गाज्रि नङाथ' मोजां मोनदोंथ' आङो बिदिलायबावसो आरोना गुड होननानै थाया होनबा दालाय गुड नङा एक्सिलेन्ट मोननांगौ होनबाथाय उल्थां फाल्थांसो आरोना ओमफ्राय दा फिसाज्लाखौल'बो आं मा दाय होबावनो ओरैनो गोसो जाखाया गथ'आ ओमफ्राय जेला बिमाया एसे जिरायफानो मोनो जाय साबजेक्टआव एसे साबसिनै जिरायफानो मोनो मालाबा बिदिनो चान्स होयो बे साबजेक्टआवहाय एसे साबसिन नाम्बार मोनो आरोना हाफ इयारलियावबो एसे आन्दाज मोनबाय आङो ओमफ्राय एनुवेलावबो बिदिनो आरोना ओमफ्राय मा खालामनो जिरायफानोनो मोनाना बिनानावानो जा अयथासार गावसो गाखो गुखो हरे कृष्ण आरोना आरो दाथ' नै गावनिबो एडमिसन जाबावगोन मा जाबावगोन एबार साबसिन नाजानोसै आं होदों नंगौना नङा गावसो दंसै आरोना ओमफ्राय क्लास 5निफ्राय जेला 6आव दावखोदोंमोन अब्लाबो बे सेम पार्सेन्ट आरो दा क्लास 6निफ्राय 7आव थांनायावबो सेम पार्सेन्ट आरोना थ' येस फिसाज्लाया आंना प्रमटेड टु क्लास 7 जाबाय आरोना दा 11 बोसोर फुरा जानायजों क्लास 7आव थांनायजों आरोना ओमफ्राय बिफायाबो बुंबाय दे माथो खालामबावनो दावखोनोनो हालाबा बेयावनो थाबथाबायबा होननानै आरोना ओमफ्राय गाज्रिद्रायबो नङा नालाय बेजोंनो गोजोननांसिगोन जोंबो ओमफ्राय आंथ' गिबायसोमोन थुब्ला थुब्लि जुनानै न'आव खारलांफैजोबदों नोंसोर होननानै होनजानो गिबायमोन आरोना आङो बिदि होनबाथ' दानो जुखानांसिगौमोन सोरनाबा जुखानानै उरायलांनांसिगौमोन आरोना थ' बिदि बुंद्रायासै गाज्रिद्राय नंला नालाय होनबा बिसोरनो ओरैबादिसो
बै बांसिन मोननायखौ नायनो नागारै उमुगांबा फेलसो उमुगनांबा मोननै फेल उमुगनांबा इसिबां बिदि होनग्रासो आरो ओमफ्राय गाहायसिननिखौसो नायो बुजायबाबो मालाय गाहायनिफ्रायसो नायलाङो जात जातसो आं होनो गोजौनिखौ नायनांगौ गोजौनिखौबो नायनांगौ होननानै बुंबाबो मालाय गाहायनिखौसो हमोबा माथो होनना बुंबावनो आं बुजायबा बुजाया बुजायबाय थानोसै नाजाबाय थानोसै बिमा फिसा नांना थानो दाथ' आरो सासेयाबो जइन जाबावसिगोन हरे कृष्ण आरोना ओमफ्राय जिखियानो जादोला गोजोननाय मोनबाय रिजाल्ट नायनो मोननानै फरिखायाव जेरै खें खें मोनो रिजाल्ट मोनसान्दियाबो खें खें मोनफाबाय थायोना बिमा बिफाफोराबो ओमफ्राय दा मोनबाय स्रां जाबाय दा माला एडमिसन जायो माला लेखा थेखा होयो बेफोरसै आरो नेथ'नोसैलाय ओमफ्राय दा आं ब्लगखौबो दोनथ'नोसै नाखौ बेखौनो फिसा ब्लग बानायनानै नोंथांमोनजों शेयार खालामबाय फिसालानि रिजाल्ट नायफैनायखौनो थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ सो माच